हेलो लोगोफोर बरायबाय Bodojobinfo अफिशियेल यूट्यूब चेनेलाव DHS एडमिट कार्ड माब्ला डाउनलड खालामनो हागोन बेसेबां जन एप्लाइ खालामदों बेसेबां एग्जाम होगोन ग्रेड 4 आव बेनिफ्राय ग्रेड 3 एग्जाम माब्ला जागोन आरो लोगोसे बेसेबां काट अफ थांथावना जों बेयाव गासैखौबो रायलायगोन आं आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायखांनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होदो आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला Bodojobinfo अफिशियेल यूट्यूब चेनेलाव जेब्लायबो नोंथांमोना जबनि साख्रिनि आपडेटखौ मोननो हागोन दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय ग्रेड 4 एग्जामनि डेट ओंखारबाय होननानै आं मैयानो होनो गोनांमोन भिडिअखौ नाथाय मोनाद्रायनायखाय होनाय जायाखैमोन आरो बे एग्जाम डेटआ 7 आगस्टआव लादों आरो लोगोसे बेयाव जानाय लामायाव थांगासिनो दङ मानोना जावले पस्टपन खालामदोंमोन फिन खनसेबाव दायो जोबथा एबा नोंथांमोना आनजादखौ होनो मोननायनि लामायाव थांगासिनो दङ आरो बे आनजादा नोंथांमोननिया बेलासियावसो जागोन नाथाय जों मोनसे बाथ्रा ग्रेड 3 नन टेकनिकेला एग्जाम माब्ला जागोन बेनि सायाव गोबां सोंलु जायो आरो दासिमबो अफिसियेलि डेट ओंखाराखै नाथाय मोनसे बाथ्रा जों बेयाव गेस खालामनो हायो जे जों हमना लानो हायो जेब्ला बेलासियाव ग्रेड 4 एग्जाम जागोन अब्ला जोंहा फुङाव जानायनि लामायाव थायो एबा नोंथांमोना मर्निं टाइमावहाय एग्जामखौ होनो मोननो हागौ नाथाय दासिम अफिसियेलि एनाउन्स खालामाखै दा जोङो जेब्लायबो अफिशियेल साइटआव फैनानै एडमिट डाउनलड खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आरो बे एडमिटखौ नोंथांमोना गासै 6 डेज एबा 5 डेजनि सिगां डाउनलड खालामनो हायो नालाय बेखायनो अलमोस्ट नोंथांमोना जुलाइनि जोबनायथिं एबा लास्ट उइकआव एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो बेनिफ्राय एडमिटआ नोंथांमोना जास्ट एग्जाम सेन्टारा सेमान थानायनि लामायाव थांगोन मानोना 17ल' सेन्टार दं नालाय आरो बे 17 सेन्टारा बबेयाव दङमोन आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन जोबनायथिं आरो लोगोसे एग्जाम सेन्टारा चेन्ज जागोन नामा बेनि सायाव गोबां दायो सोंलु जागासिनो दङ बाट बे एसेबां आसा गैया एग्जाम सेन्टारा जि दंमोन बेयावनो थानायनो हागौ एबा बेयावनो नोंथांमोना जाफिननो हागौ स' बिनिफ्राय नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हानायनि अप्शनखौ जायखिजाया लास्ट उइकआव मोनगोन आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आं नोंथांमोननो भिडिअ खालामखागोन जिंगासिनो गैया दा लोगोफोर बेनिफ्राय जोंहा ग्रेड 4 एग्जामाव बेसेबां केन्डिडेट एप्लाइ खालामदों बेसेबां एग्जाम लिरगोन जों बे डाटाखौ नायनोसै भिडिअ गोबाव खालामनिया दा बे जाबाय सिगांनि मोनसे डाटा सफैदोंमोन जे बेसेबां केन्डिडेट एग्जाम लिरगोन डिस्ट्रिक्ट वाइसआव दा लोगोफोर बे डाटाया जाबाय 15 मेआव ओंखारनायमोन मानोना 15 मेआव टेकनिकेल लाइन एग्जाम जाबाय बेखौ खायसे आन्दायबाय थायो माथो 15 मेनि होननानै दा बे सिगांनि टेकनिकेल लाइना जाखांबाय रिजाल्टआ समानसो ओंखारगोन गासैबो एग्जाम जोब्बा बेनिफ्राय दानिया नन टेकनिकेल ग्रेड 3 आव बेसेबां जन खालामदों होनोब्ला 3,95,128 आ एग्जाम होनो गोनां दङ आरो बे लोगोफोर एग्जामा जोंहा फुङाव जानायनि चान्स थागोन बेनिफ्राय लोगोसे ग्रेड 4 आवहाय दङ गासै नोंथांमोना नुनो मोनदों बेसेबां जन दङ होनोब्ला 4 लाखनि बारा दङ दा लोगोफोर नोंथांमोना ग्रेड 4 आव गोबां एग्जामखौ मोजां होनांगोन मानोना काट अफआ गोजौ लेभेलाव थाङो दा 100नि एग्जाम जायोब्ला नोंथांमोना 80 प्लास टारगेट खालामनांगोन 80 प्लास टारगेट खालामनानै स' नोंथांमोनाहाय लानांगोन बेनो जाबाय 4,83,065 दङ बेयाव केन्डिडेटआ एग्जाम लिरगोन नाथाय साफा सानै एबसेन्ट जायो बाट नोंथांमोनाहाय अब्लाबो मोजाङै लिरनांगोन आरो एग्जाम सेन्टारखौ नायोब्ला गासै 17ल' दङमोन दा बे एग्जाम सेन्टारा चेन्ज जागोन नामा बेनि सायाव दासिमबो अफिसियेलि होआखै बाट नोंथांमोना जेब्ला 17 सेन्टार खोनादों एबा नुदों अब्ला बे सेमान थागोनखौ नुनो मोनदों बाट नोंथांमोना माखासे रेडि जानांगोन थांनायनि थाखाय एबा गोजानाव गोलैदों एग्जाम सेन्टारा जोबोर गोजानाव गोलैदों बेखायनो एडमिटखौ नोंथांमोना थाबैनो डाउनलड खालामनानै जेब्ला लिंक एक्टिभ जायो गासैबो डिटेल्सखौ लाबानो जाबाय एग्जाम सेन्टारा चेन्ज जागोन ना माखो दा जियानो जा नोंथांमोननि साबजेक्टआ इंलिश मेथ्स जिके नोंथांमोना मोजां होदो इंलिश मेथ्स जिके आरो साइन्स गासै मोनब्रै पार्ट्सनि फैगोन अलमोस्ट जिकेआ बारा फैयो बाट नोंथांमोना जिकेखौहाय आसाम जिके इन्डियान जिके नेसनेल जिके आरो प्रिभियास पेपारखौ नायाखैब्ला नोंथांमोना भिडिअ दङ डिसक्रिप्सनाव नायबानो जाबाय माबायदि फैदोंमोन आरो आं बेखौ नोंथांमोना सिगांनो होखादोंमोन जे पेपारखौहाय दा जायखिजाया बेनोसैमोन DHSनि एग्जामनि बागै 7 आगस्टआव जासिगोन ग्रेड 4 आ स' बेनिफ्राय ग्रेड 3 आबो ओइदिनखालि फुङाव जानायनि चान्सखौ नोंथांमोना मोननो हागौ साननैसो उनावहाय अफिसियेल नटिस फैयोब्ला